मोजां आदा जों बैसागुनि हांसोयाव गारि फैयो नायबाय थाखायो फंबाय बरिया बरिया हामबायसै गोजोनबाय आयौ आदा नै दाउलाबारि मा डिस्ट्रिक्ट क'क्राझार सानैल' नोंसोरो दे हेल' फ्रेन्ड्स वेलकाम बेक टु माय चेनेल आसा खालामबाय नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आरो आं दिनैबो नोंथांमोननो पार्ट 2 हिसाबै बावखुंग्रिनिनो मोनसे भिडिअ देखायगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामदो दा नोंथांमोना नायदो आं सोर सोरजों माने रायलायगोन सोर सोरखौ लोगो हमगोन दा एकदमबारे फुरा नैबे दा गारि पार्किंआव दङ जोङो दा माने थांनोसै आरो नोंथांमोननो देखायलांसै थांनायखौबो फाइनली हम अभी पहुंच चुका है ये गाड़ी पार्किंग देखिए इतना सारा यहाँ पे आदमी आया है दूर दूर से ये हम अभी जा रहे हो तो गाइस आप लोग भी आइए मेरे साथ अगर मेरा वीडियो अच्छा लगे तो प्लीज़ लाइक शेयर और सब्सक्राइब जरूर कर देना तो गाइस बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ एकदम नायबायल' थादो एकदम फाटाफाटि भिडिअ जागोन बिराद इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना एकदम जोबजासिम नायलां भिडिअखौ होमब्लासो एकदम फुरा नुजोबगोन आरो ना जों गारि पार्किं खालामखांनानै दा जोङो बे समाव जों थाबायगासिनो नै थांगासिनो नाय बे एकदम हाब्रु जाजोब्बाय लामाया माने बिराद अखा जुब-जुबनि थाखाय আপোনালোকে ভিডিঅ'টো চাই থাকক এইটো চাওক কিমান মানুহ আহিছে হাজাৰ হাজাৰ লাখ লাখ মানুহ আহিছে বাউকুংগ্ৰি ফেষ্টিভেলত আপোনালোকে চাই থাকক গাইজ নাও উই आर गोइंग टू बाउकुंग्रि हिल्स फाइनाली गाइस जों दा मोनफैबाय नै गेट मोननोसै बावला नोंथांमोननो आं देखायगासिनो नोंथांमोना नायबाय थादो गाइस हानायमानि आं देखायजोबगोन नोंथांमोननो आनै थांसै दे फाइनाली गाइस जों दा गोजौआव गाखोगासिनो दङ बेसेबां गाखोनो हायो नायदिनि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबायल' थादो गाइसफोर बिराद इन्टारेस्ट दिनै नायदो नोंथांमोना नै लोब लोब हाजार हाजार मानसि फैदों बाहाय बेनो जाबाय बाउकुंग्रि हिल हाजो तो गाइस नोंथांमोना नुबाय दा नै एकदम पुरा हाजो गाखोनाया मालाय एकदम पुरा बेम पार्टि आरि लाबोखायो ओरैबादि इन्टारेस्टिं ओरैबादि इन्जय खालामनानै गाखोयोना बे थिगानो दङ बिदिनो माने ज' इन्जय खालामनांगौ बैसागो बोथोर ना होमबा ये आप लोग ये देखा पाया से गाइस ये जो शौक किमान धुनिया के माने बेमपाटी माने बजाई माने पहाड़ों उठी आसे आप लोग के साइड को एन्जय करो बिहुर बोटर बहुत माने ভাল লাগিছে माइंड तो आज बाउकुंग्रि माने पहाड़ों आहि पेलाय भैया साहब याते आइसे बुढ़ा बुढ़ी लोरा ছোৱালী सब गथायखिनि हुरु हुरु बाच्चा केटा उठी আছে नामी আছে गाइस आप लोग চাই থাকক ভিডিঅ'টো কৰ মানুহ আহি আছে নাজানো আৰু ক'ব নোৱাৰে আজি প্ৰথম ফাৰ্ষ্ট টাইম আহিলোঁ ভাল লাগিল আহি পেলাই ইয়াতে মানে এক্সাৰসাইজ হৈছে আৰু পুৰা এক্সাৰসাইজ
এইটোৱে হ'ল বাউকুংগ্ৰী আহক আপোনালোকে গাইছ बबेनिफ्राय फैदों मादै बेयावनो हाला नामा हायो जेबो नङा लासै लासै थाबाय लासै लासै फिस्लाथारना गालिनगोन दे আমি উঠিম ওপৰলৈ যাই আছো এতিয়া কিমান পাৰো এতিয়ালৈকে জোচ আছে গাইছ আপোনালোকে চাই থাকক বিউটিফুল প্লেচ दाउलाबारि मा डिस्ट्रिक्ट क'क्राझार सानैल' नोंसोरो दे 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 आरो बबेनिफ्राय फैदों बबेनिफ्राय फैदों बेंटलनि ओमफ्राय हाला गाखोनो मेंबाय खैथायाव मोनफैयामोन दहायो खयथा मोनफैगोन टाइम नायासै बिराद बोलो नांगौ ना दाथ' लासै लासैसो थांनांसिगोन नङाबाथ' उपाय गैला दे गाइस नोंथांमोना नुबाय दा बेवहाय डिएन ब्लग्स दङ फंबाय नैबे नुबाय दा आर'नाइ लानाया बे गोसोम नैबे स्पर्टिं गाननाय खर'आव ससमा लादों फंबाया 64K साबस्क्राइबार कमप्लिट जाबाय फंबायनियाबो हेलो गाइस तो आप लोग देख सकते हैं हम लोग पहुंच गए हैं बोईखुंगरी माउंटेन के ऊपर देखिए कितना अच्छा प्लेस है लाखों आदमी आ चुके हैं यहाँ पे आप देख सकते हैं कितना अच्छा फेस्टिवल है आशा करता हूँ आपको अगर वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब ज़रूर करें इस चैनल को ताकि मैं आप लोगों को बीच में अच्छे वीडियो ला सके मैं आशा करता हूँ आपको वीडियो बहुत अच्छा लगा होगा इसके बारे में मैं कुछ लोगों से मैं बातचीत करना चाहता हूँ कि इस जगह के बारे में हेलो सर आपको ये जगह कैसा लगा इसके बारे में कुछ बताइए बहुत अच्छा लगा आज पहली बार आया हूँ मैं बाउकुंग्री अल्टाइज को बहुत खूबसूरत नज़ारा है फ्रेश एयर मिलेगा सुंदर प्लेस मैं कभी सोचा नहीं था कि यहाँ पे आओ ठीक है थैंक यू